Ego's angry. I'm not that angry. I'm Gucha. Occasionally I need to breathe. Stop me for a second, I got needs. Occasionally मैं जुन्नी क्लास कलांगी. Good morning everyone. Welcome back to the channel. आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. नानि बुंनाय बादि नानिना क्लासा स्टार्ट जानोसै ओमफ्राय मैयाथ' व्लग खालामनो हायासै एसे खामानि फैनानै जादोंमोन. I hope कि नोंथांमोनहा गाज्रि मोननाय नङा. जेसेबां हायो नायलांगोन जों रेगुलार व्लग खालामनो खिन्थु एखनबा बिदिनो जागोन सानफा साननै सप्तायाव maybe yes maybe क्या होता? maybe मतलब कभी-कभी ब्लग खालामा जानो हागौ दे होमबालाय दिनै ब्लगखौबो स्टार्ट खालामदिन नोंथांमोना नायलांदो दे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः 1 little 2 little 3 little lollipop 4 little 5 little 6 little lollipop 7 little 8 little 9 little lollipop 10 little lollipops. Put it in your mouth and put it in your mouth and put it in your mouth and 10 little lollipops. And what will happen if you eat only 3 lollipops? Ouch! Ouch! My stomach is paining. Ouch! Ouch! My stomach is paining. Ouch! Ouch! My stomach is paining. No more lollipops. No more lollipops. नै बिल्डिंआ जोंना स्रिं स्र' जाजोब्बाय हेलौ रावबो गैया इन्होंने घगरा चोली क्यों पहना आज हैं नहीं हैं ऐसा ऐसा ही ये क्या है What are you drinking पापा गाजाल' खालामो दामानि जोंना मोनायाव बिराद अखा हागासिनो खिन्थु सानाव हमबाबो गरम जायो होननांगौ मामा टेबल फेंकोगे हैं अब कौन सा टेबल फेंकोगे क्या टेबल फेंकूंगा अब क्या कौन सा टेबल फेंकोगे आपने बोला ना नहीं पापा टेबल क्यों फेंकना हमने बोला ना नहीं मामा मैं बोला ना नो बोला ना नहीं फेंकूंगा पापा फिर आपने क्यों ऐसा बोला था सिंपली बोला मैंने सिंपली नानी नी डायलॉग सिंपली मैं आपको चुन्नी पहना दूंगी फिर सिंपली बोलोगे तो क्लाइबे जोंना दिनै अखा हानाया हागाबाय एसे खिन्थु हागासिनो Hello everyone, welcome back to channel Losokolamathang. अंगनी मोना महल अंथा मजांगी दोनों मैंने खाना खाया सब मैंने साफ किया और कुछ भी नहीं किया मैंने चॉकोस खाया वो क्या गाइस हम कुछ भी नहीं कर रहे हैं बस साइकिल चला रहे हैं बाय गुड बाय एवरीवन आंना सबसे बेकार दिन थाङो जेला आंना मिटिंआ बैक टू बैक जायो दिनै बिदिनोसै बैक टू बैक ओमफ्राय बोथोरा नै स्रिं स्र' हानानै थांलायबाय दसेनो खोमसि जायो दसेनो सान्दुं आज क्या है भाई दाल चावल दाल और ये क्या है पता नहीं I don't know what they say in your language even I don't even know my language I don't even know in English some god this is नायसै मा जायो आंहाथ' ना गोरान होख्लायनोसै ना गोरान दाख्लि न'निफ्राय हरनाय दंमोन ना गोरान होख्लायनांसिगोन What is that?
Hah? What's that? Nagaran. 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 नानिया फन मोननायनिफ्रायनो कल होख्लायगासिनो न'खराव जायखौनो मोनो होख्लायबाय थायो नै रायलायगासिनोलाय बिमादैमोनजों बिमायंमोनजों हे दे मोनजाबायलै रायजोफोर जागोनसै दे गाज्रि दामोनसै दिनै खुनुरुखुम आहा खुनुरुखुमथ' नङा ना गोरान मोनजाबाय जागोन जों दे नोमबाजिया माबायदि ओंख्रि संदोंमोन नायगोन नैबेखौ मम्मी को कैसे ज्वाइन करूं रे मम्मी ये बहुत टेस्टी था मीनाक्षी ये बहुत टेस्टी था दिखाओ ये बहुत टेस्टी था वेरी टेस्टी मैं पूरा खा गया देखो जानो ना हायासै मा बे म्हणताय जल्दी खाओ इनो Set them free. You're wrong. No. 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 No, you're wrong. No. Then I'm going inside to knock the door. Oh. You will not come. How will Papa come in then? You come for khidki. He was angry. I'm not that angry. I'm Gucha. उन्दुनाय खिनाय हासुनाय जानाय बे मोनसे ड्रेसानो गानगासिनो मैयानिफ्राय सोलायनो थिनबाबो सोलाया नाय सोलायथ' ये नानी एले एसे साहा मोनलोंबाय इलेक्शननि बिराद गरमा गरमि माथो थार्ड पार्टिया नायोबा एकदम गाज्रि नुथारो बाहेरानिफ्राय सोरबा नायहरोबा बेफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव माबायदि जागासिनो दामानि बिराद गाज्रि नुहुरो इमेजखौनो एकदम गाज्रि खालामनानै लानाय बायदि नुहुरखायो आं रावनिबो पार्टिजों जानानै बुङाखै आं जायखिया ससियेल मिडियायाव जा मा सिन जागासिनो ओमफ्राय एस ए थार्ड पार्टी एस ए थार्ड पार्सन जुदि सोरबा दस्राया नायोबा बेफोरबायदि घटनाखौ माबायदि नुयो बेखौसो एसे नोंथांमोनानो फोरमायहरनो सानदोंमोन आं बोल अभी क्या बोला तूने क्यों बोलेंगे गावखौनो गाव चाय एक्सपर्ट नो फ्रामाबो मेरे जैसा चाय कोई नहीं बनाता है चाय एक्सपर्ट तो है ही अपन बुङाबाबो दानो मोनलोंनाय नङा दाच्चा गस्ला पेन्सिल लायबाय एक्सक्यूज मी क्या फोल्ड द क्लोथ्स हैं कपड़े फोल्ड करो ये लो ए तेरा काम नहीं है ये क्या है Mommy ka bag. तेना dia kan gimana pen bukan nama ini क्या है Samut. Nania नहीं माँ बनाई देंगे नहीं चाहिए Party. पार्टी सीट Father. मा भिडिअ दङ दावानि नायनोसै ए नानी मोनहा जाखांबाय ओमफ्राय आहा दिनै एसे स्पेशल बिहरदों नायनोसै नोंथांमोना नुबाय जानो हागौ दिनै ग्रिल दाउ बिहरदों आहा किसके लिए है? ये मेरे लिए मामा देलै रायजोफोर होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चैनलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye Lately, I've been dancing on my own so bravely. Steady steps on the ground, hate me, but I ain't never coming down.